Switch to English talking. I am asking the video, starting the English talking, and now it's the. What? I don't ever get it now. Everyone and welcome back my channel. My channel is very good. So finally, BK. Wow, hangsho gumani BK jena attack kalmna na thangasini. BK attack duck sho pakro. So finally morning in thamon fin kese bora urbani biangni next upload video war na. Kese gya babla. Da जों दा गामियाव फैदों आरो ना बिमाजों आंजोंहाय अ बिमानि आलाखसान आरो आइजों आंजोंहाय आरो ना बेफोरबायदि दालांजों बोरै जाबावनांगौ जाखोब्रा हाबा बेफोरबायदि दालां गंसेखौ बानायना होनो हायाबा सरखारखौ जोंनो मानो नांगौ सरखारखौ जोंनो मानो गोनांथि जों मानो बर होनो बेफोरबायदि दालां मोनसेखौनो दिनै बानायना होनो हायाब्ला मा मोनसे खालामना होनो हायाबा नै बिमा बुरि नै बिसोरनो जों दासिमबो खस्थ' खालामनानै दङ जुग बोसोरनिफ्रायनो दिनैसिमबो दालां गैया बेहाय बुरिनानै थैलायलाबाय नै फिसा मोनबाय फिसौ मोनबाय जोंनो हाबा जाबाय गथ' गथाय खांबाय खुन सोरबा थैलांजोबबावबाय आबै आबौमोन दासिमबो बे गैया दालाङा सरखार थासेयावबो मानो नांगौ होनबा जुदि बेफोरखौ अनसुंथाइ होनो हायाबा बहरावल' नांगौ गोदै बाथ्रा बुंनाय ह उनावहाय लंकायाव थांबा राबन जायो होननाया सैथो बेयो थार ओंखायनो जेबो गैया जेबो गोनांथि गैया जाय जेराव गोसो बेयाव होगोन आरोना रावखौ बरायनांगौ खुनु दरखार गैया आरोना नांगौबा रायजोनि गामिनि मोजां माव बास नोंजों गामिया बयबो थांगोन बेनो आंनि साननायाव आरोना आं दाख्लि बावैसो सिगाङाव बुंखादोंमोन ना जे बयलार फंबाया जोंना बादामालि सिग्रा हिनजाव लासै होननानै दिनै नायदो नै बिथाङा थाग थियारि खालामगासिनो आरोना जोंना फंबायाहाय माने बिना खुनु बिदिजों लेनदेन गैया बेहा लानांगौ संसार जानांगौ आरोना खुनु माबा माबिजों लेनदेन गैया आरोना बेहा गावजों गाव मा जालायदों मा दावराव जादों जों बेखौ गैया नङा आंहा न' गंसे लुना हिनजाव सासे लानो हाबानो जाबाय नङा सालथे जोंना बयलार फंबाया आं दाखालि सिगां भिडिअ होखादोंमोन ना हिनजाव लासै होननानै नंमारगौ आरोना बिथाङा न' बानायगासिनो आं थगायाखै आरोना नै ओरै दंखाजोबो नै सालथे लामारसिगोन माने जुरिबाय मानसिया गोसोआ जाखाथारबाय जानाया माने बिथाङा गोसोआबो जाबाय आयौ बिखायाव होनबावबाय मा जालाजोबखो नोंसोरो एलाय नोंगौ ना दादा बयलार हिनजाव लासिगोन ना रुखि ना नोंगौ एलाय सैमायानो होनजोब्बाय दादा बयलार एलाय नायबावबाय हौवा गोदानखौ एलाय हिनजाव लासिगोन जोंहा दादा बयलारा ना बिखि न माने सैमाफ्राबो मिथिजोब्बाय आरोना बिनि जुलिखौ जासिगोन फंबाया होमबा हाबाखौल' जानो थियाथारदा होनबा ना एलाय रायजोफोर माने आं फंसे खोथाखौ होननाय आरोना जोंनि हाबायाव माने बिसोर बेदर हारा जाग्राया बिसोर जाहैबाय बेंग्राया गेटआव थाग्राया खुनु मालायनि सैमाया माने एन्ट्रि जानो मोनखानाय नङा आरोना बिसोर थाबाथाय ओरैबायदि रकियाथ' दनखा खुनु मासेबो दस्रानि सैमा एन्ट्रि जानो मोननाय नङा जोंना रकि दङ बिक्कि दङ आरो मिथु दंबावो ओरै दंखाजोबो आरोना जोंनि हाबा जानो थाखाय एसे थियारि जानानै दं मालायनि सैमाया खुनु एन्ट्रि गैया देन्जार जाखागोन अखा बारहुंखा बारखावजोबसिगोन थाखावजोबसिगोन हालदे मार जाबावनांगौ जाखो माने जों दा फाइनालि आं दा टाउनाव सफैलायबाय आरोना गामिनिफ्राय माने जों दा हटेलाव ओंखाम बुसिजोबसै अमाजों ना सालथे सालथेखौ आं जानानै ग्रेभि खालामगोन आरोना दिनैहाय फुरा बोथोराबो हेभि अमाजों लोंनो मन टिभि बहारैखाने हा टिभि गाबोनथ' इलेक्सनलै सालथे गाबोन भट होनांगौ आरोना ओमफ्राय माने फुरा दंना गैया जोंना माने सानैनाबो भटार गैखाया आरोना ओमफ्राय सोर देनांहाय सोर भट होगोन जों बुंनो हाया ना रावबो ओमफ्राय दा जोंना भटार गैया आरोना जों सानैबो दाबो उन्दैसो जोंना बैसो जायाखै आरोना आदैमोन नोंसोर होदो जाय होनो मोनदों होदो आरोना जिखुनु जाया जोंना माबायाल' डेभेलप जानांगौ आरोना जाय होआ माने आरो जोंना गैया आरोना सालथे जायो जों दा मादै हटेलावसो बुनोसै आरोना नैबेहाय ओरै नै मादै हटेलाव खावजोबसै एबार जाखावजोबसै अमाजों मोजां सुनानै जानांगौ नै मिथिबाय
बेक्टेरिया थायो आरो नोंथ' दाउ दानबावनाय बांद्राय लेथ्रा जाना मानसिया मिथिबाय बांद्राय लेथ्रा जाना जोंना आब'मोना ओरैबायदि आखा फाखा संनाय खावनायाव बिसिनि आखाइखौ बुंनाङा आरोना ओरैबायदि आसुर गोनां ओंखाम ओंख्रि संखायो जाबाथाय आरो नों गावनो थालांसो लुगैगोन होननानै खालदे मोजाङै बेफोरबायदि सुनानै साफा जानांगौ गथ'आ ओइ स्टार्ट र' मा खोरोमलाबाय मानसि रायलायनायाव गेदेरफोर रायलायनायाव मा डिस्टार्ब थाव खमायबानो जायो बुलियाफ्रा खमाय आलानि सानदां मानसि गिदिरफोर इउटुबारफोर रायलायनायाव मा डिस्टार्ब एफा गोबाव सुयो नामा बेफोरबायदि साफा सुनानै जाबा बेमार जायो जाम्बा गदाय गनाय हामला नामा सालदे ए भात आन भात अमा लाबो अमा ठेला आनबि फुरा खाबा लागे आजका दाबाबा लागे ना सालदे 2 मन मटन खाबा लागे आजका थानाम जाखा नोङो सालदे आं बन्दसो इलेक्सननि खनसे बुंफिनलाय जौ गोरान ना मा होनदों जोंखौ निसाजों थाग्रा मानसि दंखोना आंलाय आयो बै बारबान मोनो खामनायलाय थांलायलाय खामनाय मोनो बेहाय लायलाय हाब फाग्लाव दिनै हेन्डसाम नुस्लायदों फाग्लाव संख्रि नुजि नायनाय मानसिखौ ओइ जे आनसेखन खामाय लागबो फायनाय दे जास्ट लाय ओइ खाबोना र' अमा गावरियान किकासे मादै हटेलाव मा मोनो सालाद आलु एवनाय लाब्रा दालि फानलु बाथोन मैथा बाथोन ओंखाम ओमफ्राय सालथायखौबो मोनफागोन स्लाक स्लुक मोनो अमानि जानो ना नानि जानो ना दाउनि जानो टटेलि गासिबो दंजोबो आरोना बैहाय दङ ब्राजिला अबे जाजोब्बाय आरोना ब्राजिल अमा खाबि अमा खाबो आमरा से जे वाव मेजेम ज्लाव Dale, saksiनाय नां लुगैनां आरोना गराफोरसिम जालाय लुसे जानायावबा डाइरेक्ट खुमागासिनो सासे फाग्ला आं लुगैनाया नोंसोर आंना गलायबाय लुगैखादोंब्रा बे दाबो मोजां सेट जालाय जानो लुगैना नायफैगासिनो आरोना बियो गावथ' बायनानै जानो हाया नालाय मोजा दे जाफुनायावनो होबाय रामोजौ बारा दादब्रा र' सारअन्थाइ बेसेबांबा गिदिर गोलैबाय दा थोरसि गब्लंहैजोब्बा साले जाखावदो अखा हादों सारअन्थाइ गोलैदों ओरै जोंहा जानायनि दुहुम सारअन्थाइ सोगासिनो आरोना नाखावजोब औ ओमफ्राय मोनसे फैलायलायबाय आरोना नैबे जानायाव जाले हौवा आर'नाइ फैगोन आरोना अमाजों ओइ नै आखाम नांलांबाय मोनसे जाबाय दिनै जानाया गोगोम इन्जय इन्जय बर'बा नै फैलायलायबाय आया फाग्ला सोलाबावो बेलावसो फिसा नुयो आरोना बे गैयाबाबो सेरसे बे माबाया डेन्जारलै बे ना ओरै थबसि सिस्टेमसो माने जानानै स्लिम खालामबाय आरो मोनसेबो गैला गरसेबो गैला माने आं नाम लिरला गालांसै आरोना बेहाय आदै बिरजय आदै बिरजय आदै ओमफ्राय बिरजय नाम लिरना गालांबाय जाखांनानै बे जायगानि गथ'फ्रा बारा जाखांनायनि फिनिशिं लाइन सालथायाबो मानिया मावसियो फाग्लासो नारसोनायखौल' मिथिखायो फाग्लासोखा जाखांबाय एबाराव फुरा क'क्राझारना भिउआ डेन्जार नुबाय आरोना एबाराव अखा हानानै फुरा क्लिन जाबाय साफा जाबाय माने जोंबो जाखांबाय रोनो माने ब्रेक एन्डार जालायबाय आरोना जोंनाहाय फैसाखौ इथिंखादोंसो होयो दिनै जे फिसो दामिसो जों दा मिथिबाय जोंना खस्थ' थाखा दं बर' फैसा जोबोथ' भिउआ बरिया जाबाय आरोना दा वाट दा भिउ गाइस looking my channel watch my video English to English talking I am asking the video starting the English talking and now it's the you know what
Yes. It's not understand English. I understand to English. English to speaking the video. थोड़ा मालूम है. थोड़ा मालूम है English. थोड़ा मालूम है. हम भात खा रहा है थोड़ा राइस eating quickly और pork मांसो. तो ले लिया अभी. ओए बाबू भैया. पूरा बुरिया व्यू जा रहा है ना रे ना looks that sea sky. कोकराझार